नै रायजोखौ दासो सारना लाबोदां मिरखा ओमफ्राय बारलि मासे बारलिया गोदोबायसोलै सिङाव बैलाय बारलि एसे फख्रिनि ना ओमफ्राय बायदिसिना दंलाजोबो आरोना गोरि गोरा दंलाजोबो गामियाव हारसिं होलांबाय हारसिं मावनानै लाबोबाय दैयाबो अयथासार गोलाव मना लाना खबाइ लानो रावखौबो लाफाजायालै बाग्रानिसो थोयो Everyone and welcome back to the another vlog and this will be with the stake event any performance boys it will be like together in our happiness in the world in force from the program. Good morning everyone and welcome back to the another vlog. This is my wife and the most beautiful girl is world would like together in this world happiness in the world kumrakazi that one's like today is piazi and this just their mosla. They will like be together in our self-defense without no permission, okay? What is why and what is why go you go my megonis they go is space this is zalas budros in the There was the most beautiful catty and the cat. What's her name? This name is Skip. That's means hey Justin. And this was my wife in the Kumrakazi is just curry. This was for in our wife is most beautiful and black and white. Then more than I will be go back in my and black. The what problem is the black and black or me black and black or you black and white. Okay? This name is Kalu. Kalu? Acha entertainment family फोरा गिबि गिबियावनो गोसो गैयाबाबो नोंथांमोनखौ नैबे गस्ला गुफुरनि मोदानाय जों स्राय बरायनाय जालायबाय आरोना ओमफ्रायहाय नोंथांमोना मिथिगौ सोरनिबा थिं अखा हायाखै जोंथिंबो अखा हादों आरोना रायजोफोरनि दा एसे जोमैया एसे खाख्लुमना दं आरोना स' बिदि अखा दोमैलु बोथोरथ' नोंथांमोना मिथिखायो बेदर नङाबा ओंखाम ओंख्रिया थावा जाजाया होननानै आरोना स' नायला चलो थ' फाइनालि ओरैजायहाय माने संनाय खावनाय बहर जागासिनो दं आरोना फाग्लिया मा ओंख्रि संलाबायखो जाजायालै बे आइथिंबो खफसिजों अमा जहलजों एसे जाजाबायलै अमाफ्राबो मेजेम नङाबानो जानो बायो आं सोबाथाय मेजेमानो गैया जा मेजेम फैदों आंनो होजोब जायालै बे जाखाया बाजै हटेलाव खारनाय साबसिन जासिगोन बायदि मोनबाय आङो बेहालाय मा जाखो इसर माबा सुजिसो दंलाबायबावो दुन्दियाबो मोनबावबाय मालाबानो अबाय बिसिबा रानथाब फानथाब एवद्लानाय जाखोलै ओमफ्रायहाय बडिगार्डफ्रा माने दंफैजोबो आरोना जोंनावहाय मैयानो फैजोबदों आरोना रायजोफोर एक्टरफ्रा जोंना गासिबो माने दंफैजोबो आरोना एकदम दा अखा हानाय बोथोर नालाय सिं एरसोजोबना दं आसोलफ्रा Good morning. दाबो सिखारा जोगा सिखारबाय आरो किसुनो सिंगारिलाय आयु अरे भाई Good morning Vicky good morning Michi good morning Rocky good morning Tuga come here Onda live here ayu wahoo nih deh Vicky Rocky Michi Tuga nah sekarang ya Tuga Angni Rocky sudah singgah di sini habis mau oleh pala Michi alai sekarang ini ya Oi Vicky दासो सिखारजोबदों आरोना माने आं सिखाराबानो सिखारफाखाया नालाय आंबो बावखायाखै दासो सिखारखादां नाबो दासो सिखारदों आरो मिथियाबो फिसिंगा दिदिया एक्टरा रुखिया आदुगा थ' आरो ओरैजाय माने सानैजों बिराद मोजां उन्दुना दं आरोना एक्स खेबलायलायनानै बोरैजोंहाय बिदि सायाव जाखो नैबे नामा बिल्ला माने बुन्दासो मौजिया बिल्ला ओमफ्राय नैबेखौ ड्रागन दोनबाय आरोना ना होमबा बिल्ला आंनि मिमिसोना सिंगा दिदिया एक्टर हेन्साम बिल्ला आरो ड्रागन दारिया सानैजोंबो सिनायनायसो नुबाय आरो नोंस्रा लोगोआनो दिनदोसो माथो नोंस्रालाय बेखौ मारै एखाबाय थायो नोङो रङा खारबा मा जानांगौ जाखो गोदाव सोराव खामानि मावबाय थाग्रा फै सोना फै
Nimi, omae cuek. Wah, deh. Dek, fudumni jaha deh. Ya. Wah. Ya. Beli. Ya. Wah. Wah. Dah putus dah. Dah putus dulu. Ayo. Ayo. Kimsin lagi nih? Yaw join jahaysın abi be. Ada berapa yang gili ya nafsir? Şöyle layna hıvış ne malı? Pişabıcı ne? Pongboy jepsi Justin ne? Nisinya ungkap sumber sindel sini mana ada nama? Ma nium nih ma bilai. Jauh, lagau, संनाय खावनाय बहर जागासिनो नैबे जाहैबाय रायजोफोर गौरांनि मानसिफोरनि जाग्राना आरोना बिराद जायो जोंना लगायपारानि मानसियाहाय आजां गाजांनो ओमफ्राय नैबे जाहैबाय बल्टार मारै जागोन बेखौ हा तो फाइनाली एंटारटेनमेंट फेमिलिफोर जोंना बाजेनाहाय ओरैबायदि मोनसे फिसा चेनेल दं आरोना बे फिसा चेनेलजों बिथाङा फिसा फेमिलि सालायनो सानदों जाहैबाय ओंखायनो बारे आंखौ खावलायनायखाय माने रिक्वेस्ट खालामनायखाय आं माने बानना होबाय जाबाय आरोना चेनेल नामा मा नाम दंलाय बिबाजै रनजिता बिटिवाइ आच्छा RANGIT सेथ' नङाना RANGIT सो रनजिता बिटिवाइ खालि बिटिवाइ आरोना रायजोफोर अननानै स्पिक्रिब खालामना होबानो जाबाय जोंहा बाजैनि चेनेलखौहाय औ जा हायो नैबे गोरानखौ मोनलोंजोबगोन आरोना नोंथांमोनाहाय ओमफ्रायहाय रायजोफोर माने फै लेखाना बारियाव फै आं दं माने लेखाना बारियाव मोनो आरोना बिसिनाव स्रोद फैनानै लोंफैनो हागोन नोंथांमोना गोसा ना बेदरफोर लाबोनाय एवहोफैनो होनबा हायो आरोना जोंहा बाजेटआव नै ना एवदों बेखौबो जोंनो होफैदों आरोना ओमफ्राय जों लोंगोन दिनै मोजां लोंगोन जों गोरान खामनायजों आरोना ओंखायनो अननानै एंटारटेनमेंट फेमिलिफ्रा रनजिता बिटिवाइखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव जाहाथे नोंथांमोना बाजेटनि अननायाव गोरान मोनलोङो आरोना रायजोफोर गोरान खामनाय मोनलोङो आरोना ओमफ्राय दा आंजों लोगोआव दं जोंहा रकिमोन फैफादों आरोना दुगामोन ओमफ्रायहाय ओइ बिकिमोन दंफैयो आरोना साबस्क्राइब खालामनो थिननांगौ दा साबस्क्राइब खालामनो जोंहा नै बाजेटनि चेनेलखौहाय रनजिता बिटिवाइ आरोना रायजोफोर अननानै साबस्क्राइब खालामना हरबानो जाबाय थाबैनो जेरैखि जाया एंटारटेनमेन्टनि अननायाव बाजेटनि चेनेलाव 1K जानांगौ आरोना 1000 साबस्क्राइबार जाबानो माने गोरान खामनाय मोनलोंगोन आरोना ओमफ्रायहाय माने जोंहा सासे नानि दंबावो जोंहा मोसाखावगिरि आरोना ओइ र' बहा थांनांगौ था ओइ ओरै फै नैबे जाहैबाय फिसाला ओमफ्राय नैबे जाहैबाय फिसाजो बारा नोंसिनि चेनेलनि नामा नायनां रनजिता बिटिवाइ रा नोमफाय आंसे पासवार्डआ बेसेबां माबा सेट बहाथे सिनेमायाव जायो नामा इउआर चेनेल तो फाइनाली नैबेनो RANGIT बिटिवाइ आरोना दायो 64 साबस्क्राइबार दं बिथांनाहाय अननानै एंटारटेनमेंट फेमिलिफ्रा 1K खालामना होबानो जाबाय आरोना थाबैनो जेरैखिजाया ओमफ्राय जोंहा नैबे नानिया मोजां मोसानानै हगारथारो आरोना नोंथांमोना नायनानै एसे माबा खालामबानो जाबाय नै नानिया जोंहा जंगलिया जानाय दङ आरोना मोनसे नै लाम्फासिया मैदेरा खान्थासिया माबा अफिस थांबाय आयौ पासवार्डफ्राबो नंगौसो सयथिबो नैबेलाय नै थ' जोंना नानिया माने बिदि जंगलिया जायो आरोना एंटारटेनमेंट फेमिलिफोर अननानै जोंहा नानिनि साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नानि चेनेलखौहाय जोंहा रनजिता बिटिवाइ आरोना ओमफ्राय नैबे जाहैबाय औ जाहाथे नोंसिनि मटिभेसन मोननानै नैबे फाग्लाया नै भिडिअ लाबोनो हायो आरोना थफिउम बानायदों मानसिखौ सेंखे खय नुसिलायो माथो जाहाथे नोंसिनि मटिभेसन मोननानै माने एंटारटेनमेंट फेमिलिफोर फुरा माने बाजैया भिडिअ खालामनो गोसो जायो मा साइसनि भिडिअ नांगौ कमेन्ट खालाम गोरान खामनाय संनांगौ ना माबा माबि संनांगौ ना अफ्रि खातलाफोरनि संनांगौ जादों जायाखै कमेन्ट हरबानो जाबाय ओमफ्रायहाय कमेन्टआव बिबानो जाबाय आरोना एंटारटेनमेंट फेमिलिफोर माने मा रोखोमनि भिडिअ बानायनो जौ संनाय बानायनांगौ ना बेदर संनाय बानायनांगौ ना फोरला बाजै बहल हात लानाय बानायनांगौ आरोना रायजोफोर
मा एकदम नायदो चेनेल मालिकखौ एकदम हजं नुस्लायो स' बेनो आरोना रायजोफोर साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय रनजिता बिटिवाइखौ ओमफ्राय बे अनारनि जाहा मालहाब माहाजोना नैबेनो आरोना रायजोफोर मानसिखौ नायदो जिया बालन्दा नुस्लायो नङा रेनजेन नुखायो फाग्लाखौ रेनजेन थ' साबस्क्राइब खालाम दाबाव आरोना रनजिता बिटिवाइखौ बाय बाय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर